गैला लोगोफोर जोंना न'आ सिफायजोबजाबाय गोदान जाजासिगोन बियो नोंथांमोनहा गोदान नुनो मोनसिगोन आरो नैबे खोलानि न'खौ नै बिदिमोन नालाय जोंनिया बिदि लुक्समोन नालाय दायो सब बियो दा बायजोबसिगोन बिसोर गोदान जाजोबसिगोन देनां नायनो थाखाय भिडिअ खालामनानै दोननोसैलाय दसेनो बे फैजोब्बाय नालाय जोंनिया थागोन आरो साहानि थाग्राया ओमफ्राय नैबे खोलानि न'आ रुम मोनथाममोन ना दा बेखौ सिफायजोबसिगोन आरो गाहायद्राय जाबाय नालाय लोगोफोर गैला रुम मोनथामा थांजोबसिगोन बे सिफाय जाजोबसिगोन जइन जासिगोन नैबे गोजौजों ओमफ्राय माला माला दसेनो सिफायखांजोबबावबाय फांखा होबावसो बेयाव आइ थायोमोन ओमफ्राय नैबाव बाजै थायोमोन आरो ना बिसोर सिफाय जाजोबसिगोन खालि जाजोब्बाय नै रुमा फुराना गोदोनि लुनायमोन नालाय बियो गोजाम जाजोब्बायमोन दा बायजोबसिगोन बियो गोदान जासिगोन नैबे किटसेनजों ज' जासिगोन आरो एबार समान गोजौआ गोलावनो जोंहाय दसेनो लांदां थाजोब्बाय बे लोगोफोर बोरैबा मोनजोबो दंबावो नैबे मोनसे लोगोफोर आंहाथ' थाथ'नो मोनलालाय आंहा माने दिनै आरो क'क्राझारावहाय भेरिफिकेसन दङलाय आरोना लोगोफोर बेवहायसो थांनांगौलै आङो हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना स' दिनै आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरोना लोगोफोर आरो आङो दस्रा जायगायावबो थांनो ओंखारदों थ' बिदिब्ला नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर बोरावबो थांखो बिलाय थ' आंहा लोगोफोर माने दिनैहाय क'क्राझाराव आरोबाव भेरिफिकेसन दंबावो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा बैथिंजाय माने सान्दुं आरोना लोगोफोर माने एकदमबारे बोरायजोंसो थांगोन आङो बोराया दोनलांगोन आंखौहाय ओमफ्राय जोंहा नैबे न'आ गाहाय जाथारबाय नालाय थ' बे न'खौहाय सिफायगोन आरो दिनैहायनो थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय आङो लोगोफोर आंना माने डकुमेन्टस भेरिफिकेसन थानायनि थाखाय आङो क'क्राझाराव थांनांसिगोन आरोना दायो ओमफ्राय आंहा न' सिफायनायखौ थानो मोननाय नंला थ' जोंहा दंखायो मानसिफोर न'आवहाय थ' बिसोर नायसिगोन आरो ओमफ्राय दाहाय आङो क'क्राझारनिफ्राय फैफिननानै नोंथांमोननो देखायगोन आरोना बेबायदि जानानै थायो न'नि अबस्थायाथ' नायलांबाय थादो लोगोफोर आङो दायो क'क्राझाराव थांनायनिफ्रायसो नै भिडिअखौहाय स्टार्ट खालामसै आरोना थांगासिनो दायो क'क्राझार बेसेबां थांबावनो बेसेबां भेरिफिकेसन खालामबावनो नै सानसै कारिगावनि गेटखौसो लानो नागिरदोंमोन आपडेट होनो माबा बारबोफ्रांबायसो आं लोगोफोर नै दायो फुरा आवजारा बारथारसिगोनलाय ग्रिन ग्रिननो बारा ग्रिन बारा माने बिफां बिलाइयासो ग्रिन ग्रिन ओमफ्राय आवजारा पार्पलसो बारो आरोना जाथारसिगोन र' एसे नांबावगौ एप्रिल गेजेराङावसो ओइलाय मोनसे मोननै ओंखारहांबाय नङा नङा बेबो नङा क'क्राझार मेडिकेल कलेज मोनफैबाय लोगोफोर जोंहा नै बिथिं फैबाय आरोना माने बेजों एसे खम जायो नालाय गारिफोरा नै ओरैबायदि गिदिर माने फुरा जाजोब्बायानो आरो एकदम आं सिङावसो हाबफेरनो मोनाखै दाबो मालाबा हाबनाय नांगौ र' जाजोब्बायानो होनजाबाय आराम मोजां नुदों नै कमप्लिट बिल्डिंआ औ ओरैजाय माबाफ्राबो फार्मासिफोराबो हाजोब्बायानो बेखौ होनायाव एसे दावराव जालायलायदोंमोन ना नै जाबाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल फार्मासिफ्राबो रेडि जोबसै मोनफैफिनलायबाय जोंहा लोगोफोर दाख्लै जि जायगायाव फैदोंमोन बे जायगायावनो आरोना कालचारेल कमप्लेक्स बड'फा बेयावनो जाबाय थायो नायलांबाय थादोलाय गारियानो गारि सोर भगबान हाबफानायफोरनासो थाब थाब जायो मालाय दसेनो हाबग्रोनो मोनो बेवहाय रल नाम्बार नायहैगोनसै र' जायगा अयथासार भिर औ आर्ट्सनियाव जोब्बाय नै
खावसेयानो ओंखारनोसै दाखालिहाय आंना बेजोंमोन आरोना ओमफ्राय एबाराव बैथिं रुम नाम्बार 3 जोंहाय गबाय ओंखारफिनलायबाय जोबनानै सान्दुं आयु दसेनो जाबाय आरोना आंनाबो दिनैहाय ओंखारफिनबाय नै जोबलायबाय लोगोफोर मोनसे भेरिफिकेसन ग्रेजुवेट मास्टारनि थ' दायो ओंखारफिनबाय नै बोराइजों आंजों एसे देखायनोसै आं बोराइखौ दायो ओंखारफिनबाय आरो दाख्लैहाय एसे नेनांदोंमोन ओमफ्राय दिनैना मोजांथार आरोना माने हाबग्रोहोजोबनानै आराम एसियाव जिराय होजोबनानै दोनदों जोंखौ ओमफ्राय साफा साफा लिंहरबाय आरो दिनैनिखौ मोजां मोनदों आङो थ' नायनोसैलाय लोगोफोर रिजाल्ट मोनबा साख्रिखौबो पास जायो फेल जायो नोंथांमोननोबो आं खोन्थागोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर नै दा आंहा न'आव सफैफिनबाय आरोना थाब जोबनानै न'नि हालोदखौ एसे देखायनोसैलाय आं नोंथांमोननो फुरा मोनसे रुम जोबजोब्बायानो काली मोटू क्या पी रहा है दिखाओ कुछ भी नहीं अच्छा खत्म हो गया लेपाय जोब्बाय गय लामदों गय गोरान बानायदों नै लोगोफोर जोंहा न' सिफायनायाव मा मोनदों गोदोनि लेन्डलाइन दाबो मोजाङैनो दंबावो हाद्रि बाबफबलायनानै नायदो लोगोफोर दिनैसिमावहाय साननै सानथामाव बेबायदि माबा जाबाय आरोना न'नि कन्डिसना थ' बे ससे इथा होदोंना बे इथायाव माने हा सोजोबसिगोन आरो खामसालियावहाय नै बेवहाय फुरा हा गारजोबसिगोन गाबोन दिनै बिदि खालामबाय ओमफ्राय नै बैथिं बिदि खावसे खालामजोब्बाय हा सोसिगोन थ' बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै